हेलो फ्रेंड्स, गोजोन फुंबिलिनि बयनोबो गोसो गोरबोनि अननाय आरो गोजोननायखौ हरबाय। लोगोसे नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो गासिबो अबंगसानि अननायाव गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि सेराव गोदान खौरां लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो गासै गोदान रादाबखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलां आरो भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो गिबियावनो गुरै खावलायबाय। फैदो लोगो बिदिबा दिनैनि खौराङाव। गिबि रादाबाव दङ BTRनि 33 नं ननै सेरफां बियाबाव अरुन्दै बिथांखिखौ लाना बेले-बेजे सोमजिनायनि खौरां। मासिगिरि एबा चेयारमेना गावनो नायबिजिरसंनांगौ होनना दाबि खालामदों। उदालगुरि जिल्लानि 33 नं ननै सेरफां BTC बियाबाव अरुन्दै बिथांखिखौ लाना दावराव सोमजिदों। ननै सेरफां बियाबनि सिङाव थानाय औरंगाजुलि PCDCआव सिगांग्रो मुंलाइ गथायनायनि उनाव फाइनाल मुं फारिलाइयाव गोबां गोरिब रायजो-राजानि मुंफोरा थालांदों आरो गोबाङा मुं दानख'जानाय जाथायनि सायाव मासिगिरिनि खाथियाव खेंफोरथि होदोंमोन। नाथाय औरंगाजुलि PCDCनि मासिगिरि सुनिल कुमारआ बे थालांनाय मुं दानख'जानाय जाथायनि गासै दायखौ लेङाइ मासिगिरि अजय बसुमतारीनि सायाव जाबसिनना होनानै बावैसो सिगां मोनसे वेब पर्टेल मिडियानि गेजेरजों जोंनाय थासारिखौ खोमोरनो नाजायालासिनो गासै दायखौनो लेङाइ मासिगिरि अजय बसुमतारीनि सायाव जाबसिनना होनानै गासै जाथाय मोननांगौ सुबुङा नेवसिजानाय आरो मोननो नाङै सुबुङा मोननाय मुं दानख'नाय दायखौ बुंसारना होनाय जाथायनि सायाव फिनजाथाय होदों लेङाइ मासिगिरि अजय बसुमतारीआ। मैया गावनि गामि सुगुनबारियाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव थांनाय 22 जुन खालि बिथां मासिगिरि सुनिल कुमारआ होनाय खौरांखौ नंखाय होनना बुंदों आरो बे अरुन्दै बिथांखिखौ मोनग्राफोरनि मुं फारिलाइया सोरखारनि नायबिजिर मावख'गिरिफोरनि नुजाथिनायावनो सायख'नाय जादों। बेयाव जेबो बेले-बेजे जायाखै होनना बुंदों। बिथां लेङाइ मासिगिरि अजय बसुमतारीआ बुङो दि अरुन्दै बिथांखिखौ मोनगिरि रायजो-राजानि मुं फारिलाइखौ मासिगिरियासो सायख'नायाव मैखोमै बाहागो लायो। बिदि थासारियाव गाव मासिगिरि सुनिल कुमारआ आंखौ बेबायदि बदनाम होनाया सोंखारिजाथाव होनना रायखाङो। नैथि रादाबाव दङ सावस्रि बिफाननि मावथिआ गोरोन्थियावनो सासे सिख्लाखौ सानसेयावनो 2 कभिड भेक्सिन होदों। बे जाथाया आसामावनो जादों। मोनसे खौरांनि बायदिब्ला बिश्वनाथनि बिहालियाव सावस्रि बिफाना कभिड भेक्सिन होनो थांनानै खालामो मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे सिख्लाखौ बिहालि सावस्रि खोन्दोआ सानसेयावनो होयो 2 कभिड भेक्सिन। बेनि उनाव सिख्लानि देहाया गाज्रि जानायाव गिखाङो नखरनि सोद्रोमाफ्रा। मख'जाथावदि थांनाय मंगलबारखालि बिश्वनाथनि गोबां जायगाजों लोगोसे बिहालिनि टान बिहालि गुदि फरायसालियाव कभिड भेक्सिन होनाय जादोंमोन। मनिरा खातुन मुंनि सासे सिख्लाया भेक्सिन लानो थांनायाव बेखौ भेक्सिन होयो आरो भेक्सिन होखांना थुलाजों बिजि थुनाय जायगायाव हुब्लिरबाय थानाय समावनो गुबुन सासे सावस्रि मावथिआ फैनानै सोंथि खालामालासिनो भेक्सिनखौ थुना होयो। 2 भेक्सिन होनायनि बागै मिथिनायनि उनाव सावस्रि बिबानगिरिखौ फोरमायनायाव बिसोरखौ बुजायनानै थिनहरो। नाथाय हराव मनिरा खातुननि देहाया गाज्रि जानायाव नखरनि सोद्रोमाफ्रा गिखाङो आरो बिहालि सावस्रि मिरुसिम फाहामथायनि थाखाय लानानै थाङो। डाक्टरा फोरमायनाय बायदिब्ला दासान्दि मनिरा खातुनखौ फाहामथाय होबाय थानाय जादोंब्लाबो बियो खैफोदनिफ्राय उदां नङा होनना मिथिहोदों। लाजिनांथाव जाथाय, 13 बोसोर बैसोनि फिसाजोखौ हाबा खालामदों गावनि बिफाया। जुलि खालामनाय फट'खौ नुनानै समखिखाङो बिमाया। हादोराव जानाय माखासे मुगैथाव जाथाया बयखौबो समखिखांहोयो। बेनि गेजेरावनो सुबुं माहारिखौ लाजिफोनांहोनाय मोनसे जाथाया सोराङाव फिन फैदों। जाथाया भारतनि महाराष्ट्र रायजोनि पुणे सोहोरनि। पुणेनि पुरन्दरनि चाम्बली गामियाव सासे आइजोआ गावनि फिसायनि बेरेखा अजदलाइ होयो। फिसाया गावनि 13 बोसोर बैसोनि फिसाजोखौ हाबा खालामनायनि अजद होनानै अजदलाइखौ होदों। पुलिसआ 7 सुबुंनि बेरेखा मोनसे केस होदों। पुलिसआ मिथिहोनाय बायदिब्ला अजद होगिरि तामिनबा बिजिया गावनि न'आव थायोमोन आरो बिथांनि फिसाय राजु पावारआ खाथिनि गामियाव दिनमजुरि खामानि मावोमोन। थांनाय 6 दान बैसोनि 13 बोसोर बैसोनि फिसाजोआ गावनि बिफाजों दंमोन। बे समावनो राजुआ गावनि फिसाजोखौ हाबा खालामनायनि अजद दैखांदों बिजिया। हाबा जानायनि बागै बिजिया गावनि सोमोन्दोनि आलासिनिफ्राय 17 जुन खालिसो मिथिनानै मोनो। हाबानि फट' नुनानै बिजि ममताया केस होयो फिसायखौ। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मैया आसामनि मन्त्रि अशोक सिंहाला क'क्राझार जिल्लानि कभिड टिका मिरुआव दावबायना सुलाद लाफैदों। आसामनि गुबुन गुबुन जिल्ला आरो महकुमायाव 21 जुन खालारनिफ्राय जागायनाय बेसेन लायाजासे 18 बोसोर बैसोनि गोजौनि सुबुंफोरखौ कभिड-19 भेक्सिन थुनाय हाबाफारिखौ बिथा खालामनानै आसामनि दै रानसारथाय बिफाननि मन्त्रि आरो क'क्राझार जिल्लानि गार्जियान मन्त्रि अशोक सिंहाला मैया हरखाबै क'क्राझार दावबायना सुलाद लाफैदों। बिथाङा जिल्ला बेंगिरि आरो सावस्रि बिफानजों गुवारै कभिड थासारिनि बागै सावरायलायदों। क'क्राझार जिल्लानि गार्जियान मन्त्रि अशोक सिंहाला मैया फुंबिलियाव क'क्राझार सहरनि साखाथि बालागाजान
तिनिआलियाव फसंनाय कभिड भेक्सिन थुग्रा मिरुआव दावबायना सुलाद लायो। क'क्राझार जिल्लानि गं 50 मिरुआव भेक्सिन थुनाय थासारिखौ बिथा खालामनानै क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि सावराय जथुम नब्लाङाव बिटिसिनि सावस्रि बिफाननि डाइरेक्टर, पुलिस बिफान आरो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिजों गुवारै सावरायज्लायो। बे हाबाफारियावनो आसामनि मन्त्रि अशोक सिंहाला कर'ना भेक्सिन थुनाय हाबाफारिखौ गोजोनैनो जाफुंसार होनांगौ होननानै गुवारै सावरायज्लायो। मेट्रिक आनजादनि फिथाइखौ माबोरै फोसावगोन आरो नाम्बारखौ माबोरै होनाय जागोन बेनि सायाव सावरायदों। फरायसालिनि फोरमाननि सायाव आनजादनि नाम्बार होनाय जागोन आरो गासैबो फोरमान लानाय जादों। नाथाय जोबथा खामानिया दासिमबो आद्रा दं होनना फोरमायदों। मैयानि जथुमाव बे थिरांथाया जोबाखै, दिनै फिन सावराय जथुम जिरायगोन होनना मिथिहोदों। गोजौ फरायसालि आरो हाइ माद्रासा आनजादनि नाम्बारखौ माबोरै होनाय जागोन बेखौ थियै फोरमायासै जौसिन थाखोनि आफादा, जायनि थाखाय दिनै फिन सावराय जथुमाव जिरायगोन। मैयानि जथुमनि उनाव बुङो दि फरायसा फरायसुलिफोरा सिगांनि आनजादाव मोननाय नाम्बारनि सायाव जोबथा आनजादनि नाम्बार होनायखौ खालामनाय जागोन होननानै फोरमायो आरो कमिटिया फैगौ 7 साननि गेजेराव सोरखारनो गासैबो फोरमान जमा होगोन। जथुमनि उनाव खौरां बिजोंनि सिगाङाव कमिटिनि आफादगिरि डक्टर अलक कुमार बरागहाया मिथिहोदि बैगानिक आरो फोरमान गोनाङै जागोन नाम्बार होनाय राहाखौ खालामनाय जागोन। फोरमान बिलाइखौ थि समावनो होनाय जागोन होननानैबो फोरमायो बिथाङा। शिबसागराव सा सानजानि गिबिसिन जौगानाय इनफ्लेटेबल फिल्ड हस्पिटाल बेखेवदों आसामनि सावस्रि मन्त्रि केशव महन्तआ। शिबसागर जिल्लानि डिमौनि रजाबारियाव थानाय सरकारि सिकापा फाहामसालियाव कभिड बेरामिफोरनि थाखाय मोन 40 बिसना गोनां गोदान इनफ्लेटेबल फिल्ड हस्पिटाल बेखेवनानै होयो आसामनि सावस्रि मन्त्रि केशव महन्त बिथाङा। गोदान राहाजों अक्सिजेन, आइसिइउ, भेन्टिलेसन बायदि होनाय जादों। बे फाहामसालियाव अएनजिसिनि समाजारि बिबान खोन्दोनिफ्राय खमैबो 2 कौटि रां खरसा खालामनानै दिल्लीनि मोनसे कम्पानिया बानायनानै दिहुननाय गोदान इनफ्लेटेबल फिल्ड हस्पिटालनिफ्राय जिल्लाजों लोगोसे साखाथिनि जिल्लाफोरनि कभिड गाग्लोबजाग्राफ्रा मुलाम्फा जागोन होननानै सावस्रि मन्त्रि बिथाङा बुङो। राजखान्थिनि खौरां। आसाम बिजेपिनि आफादगिरिखौ थाबैनो सोलायगोननि इंगित। फैगौ दानसे दाननैनि गेजेरावनो सोलायनो हागौ बिजेपिनि रायजो आफादगिरिखौ, खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों एमपि दिलीप सैकिया। सैकिया बिथाङा बुङो दि दासान्दि मिरु दैदेनगिरिफोरजों रायजो आफादगिरि सोलायनाय आयदानि सायाव सावरायनाय जादों। जिहेतु दासान्दिनि आफादगिरिया मन्त्रि बिबानाव मुखुब, बेनिखायनो थाबैनो बे बिबानखौ गुबुन सोरनोबा होनायनि बागै सावरायलायनाय सोलिगासिनो दं होनना मिथिहोदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। लामदेंनि संरैखाथि हाग्रा ओनसोलाव गावलायनायनि जाथाय जादों। सासेखौ हमनो हादों। लामदें संरैखाथि हाग्रा ओनसोलाव गुलि गावलायनायनि जाथाय जायो। हाग्रा रैखाथि हान्जा आरो सिखाव फलाननि गेजेराव बे गुलि गावलायनाया जायो। लामदें पुलिसनि सानफ्रोमबोनि नायगिदिंनाय समावनो बे जाथाया जायो। लामदें हाग्रा बिफाननि मोनसे राउन्ड गुलि गावनायनि उल्था फारसे सिखाव फलानफ्रा आखाइजों बानायनाय आइजेंजों हाग्रा बिफानखौ नोजोर खालामनानै 2 राउन्ड गुलि गावो। हाग्रा बिफाना 3 नं सारके बस्तिनि रिकिब आलीखौ हमनो हायोब्लाबो गुबुन सानै सिखाव फलाना आइजेंजों लोगोसे खारलांनो हायो। हाग्रा बिफाना रिकिबनिफ्राय गंसे आखाइजों बानायनाय आइजें भारत गुलिजों सेजों लोगोसे हाग्रानि दाउ बोखांनो हायो। लामदें हाग्रा संमन्डलनि बिबानगिरि शहीदुल आलमनि दैदेननायाव बे अपारेसनखौ खालामो हाग्रा बिफाना। रादाबा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। उननि समाव बेबायदिनो गोदान बर' रादाब नायनो हागोन। गोजोन्थों।